गिबि गिबियावनो आंनि एसबी बड' निउस चेनेलनि जानानै आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांनो फिन जासिहरफिननानै आंनि दिनैनि रादाबखौ फरायनो आं आखायाव लाबाय। आसा खालामो आंनि रादाब फरायनायखौ नोंथाङा जोबजासिम खोनासंगोन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं मुस्रि फैमाल नार्जारि। थांनाय 20 अक्ट'बर खालार खालि बारग' एक्स एनडिएफबि नि खौसेथि आफादनि सेथि गायसनथाइ सानाव बिटिसिनि खुंथायनि एमसिएलए बि सावरायग्रा जाय सावरायग्रा बिथाङा बिटिआरनि गोजोन गोरोबथानि सागानगिरि बिथाङा दिनै एक्स एनडिएफबि जेबो खामानि मावनो हायैनि थाखाय जोबोद लाजिनाय मोनदों होननानै बिथाङा रोखा रावजों फोरमायो। लोगोसे बिथाङा मोनसे समाव जाय एक्स एनडिएफबिआ गोख्रों खौसेथि दङमोनब्लाबो बेखौ राजखान्थिनि खैसाराव गोग्लैनानै थेर बेथेर जाबोदों होननानैबो बिथाङा फोरमायो। नाथाय आथिखालाव जुदिও गाव रुलिं गभर्नमेन्टआव दङब्लाबो एक्स एनडिएफबिफोरनि दिनैसिमबो हाइनास आरो नन हाइनासजों लोगोसे जेसेबां केसफोर दङ आरो एक्स एनडिएफबिफोरनि एक्स ग्रेसिया मोननांगौनि जाय खामानि आद्रा दंबावो बैफोर थारै जोबोद लेहेम जादों होननानैबो बिथाङा रोखा रावजों गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोरमायो। ओंखायनो बिथाङा फैबाय थानाय समफोराव बैफोरबायदि खामानिखौ गभर्नमेन्टखौ प्रेसार होनो थाखाय एक्स एनडिएफबि खौसेथि आफादखौ खावलायनायखौ जों समाजारि बिजोंनि गेजेरजों नुनो मोनो। बेराफारसेथिं नूतन पानबारि प्राइमारि गामिनि सिङाव थानाय बरिगाव दिगिलिबार गामिनि रायजो राजाफ्रा थांनाय 17 अक्ट'बर खालार खालि इउपिपिएल हानजानिफ्राय बिपिएफ हानजायाव हाबहैनाय खौरांफोरखौ इउपिपिएलफोरा नंखाय बुंनायखौ खेंफोरथि होनानै समाजारि बिजोंनि गेजेरजों रैखा खालामनायखौ नुनो मोनो। थारैनो बरिगाव दिगिलिबार गामिनि रायजो राजाफ्रा बुंनाय बादिब्ला साथाम सुबुंखौ इउपिपिएलनि सोद्रोमाफ्रा फैनानै अरुणोदय आरो न' नोंथांमोना मोनथारसिगोन। थारैनो इउपिपिएलखौ नागारोब्ला न' आरो अरुणोदयखौ नोंथांमोना मोननाय नङा होनना जाम्बा जथा जेबो बुंनो रोंथारै सुबुंखौ जर जुलुम खालामनानैब्लाबो बुंहोदोंमोन। नाथाय बिथांमोनाबो गोसो मोदोम जों दिनैसिम बिपिएफनि होना बिथांमोना रोखा रावजों फोरमायनायजों लोगोसे बिथांमोना गिबियाव गासैबो बिपिएफआनोमोन नाथाय परिबर्तननि स्लगानजोंसो इउपिपिएलआव हाबफैदोंमोन। नाथाय दिनैसिमबो 3 बोसोर बारलांब्लाबो डक्टर नीलुत स्वरगियारि बिथांमोनखौ गामि नङाब्ला भिसिडिसि अफिसफोरावबो फैनानै खेबसेबो सावरायलायनाय नुनो मोनैनि थाखाय बिथांमोननि इउपिपिएल पार्टिजों जेबो जानाय नंलिया होननानै गोदोनि पार्टी पिपिएफखौनो बजबना लाफिनबाय होननानै बिथांमोना समाजारि बिजोंनि गेजेरजों रोखा खालामनानै होयो। थांनाय 22 खालार खालि एबिएमसिनि आफादगिरि सिन हुसेननि थाग्रा न' तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय दारकुसियाव सानैसो सेंग्राफ्रा जय श्रीराम होननानै होस्रिखावनानै बिथांनि न'नि सिङाव अन्थाइ खुबैहैयो। लोगोसे सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला एबिएमसिनि अफिसखौबो बुख्रुब बुसि खालामनानै ओनसोलाव मोनसे सोमोनांथाव थासारि लाबोदों होननानैबो सुलुङाव फोरमायो। ओंखायनो बे जाथायखौ लानानै एबिएमसिआ तामुलपुर पुलिस बिफान आरो जिल्ला बेंगिरिनिसिम खौरां हरनायजों लोगोसे बिथांमोना 24 घन्टानि गेजेराव बेबायदि उदखारि सुबुंफोरखौ हमनानै आयेननि गेजेरजों साजा होनो हायाब्ला गावसोरनि सोमावसारनायखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामना सोरगिदिं बिटिसि ओनसोलावनो राजा लामा गाथेनाय बायदि हाबाफारिखौ लागोन होननानैबो एबिएमसिनि दैदेनगिरि बिथांमोना खौरां बिजोंनि गेजेरजों रोखा खालामना होयो। थारैनो आसाम नङा भारत हादरावबो एक्सिडेन्ट थामहिनबा लामानि जाब्रबथायखौ खमायनो थाखाय जेसेबां गोरानिफ्राय गोरासिन 100निख्रुइबो बारा नेमखान्थि खालामाथों मानो थारै गारि सालायग्रा गाव मोजाङै सालायनो नाजायाब्ला एक्सिडेन्टखौ खमायनो नाजानाया थारै खासेयाव बिदि नागिरनाय बायदिसो प्राय जादों। मानोना सरकारनि नेमखान्थिखौबो आसि बोराय दिन्थिनानै मैया मोनाबिलियाव सालबारिनि हास्रायाव मटर साइकेलजों बाइकजों मोगा मोगि सौग्रावना जोखोम जानाय सुबेन बसुमतारीखौ जुदिও बरपेटा फखरुद्दिन आली आहमेद देहा फाहामसालियाव लांदोंमोन अब्लाबो बिथांनि जिउखौ रैखा खालामनो हायाखैसै होनना सुलुङाव फोरमायो। गुबुन फारसेथिं बे गामियावनो एलपि स्कुलनि साखाथियावनो केटिएम आरो एमटि बाइकनि गेजेराव सोरनि बाइकआ बेसेबां गोख्रों होनना आनजाद नायनाय बायदि मोगा मोगि सौग्रावना 19 बोसोर बैसोनि दैमा बसुमतारी आरो 17 बोसोर बैसोनि सुजित बसुमतारी बिथांमोना अबथिरा जिउ गोमायो। अदेबानि मोनसे मख'थावना बाथ्रादि ओनसोलनि सुबुंफ्रा बुंनाय बादिब्ला आथिखालाव दुर्गा फुजा बायदिफोराव लोंनाय जेरैबायदि सेरेब जौ बेफोरखौ बांद्राय फाननायनि थाखायनो बेफोरबायदि जादों होननाबो सुलुङाव फोरमायनायखौ जोङो नुनो मोनो। थारै रादाब खोनासंगिरि नोंथांमोन बेफोरबायदि फुजा फाथालाव जौ सेरेब फाननाया थारै सोरनिबा जिउखौ थैनाय फारसे नारसिनना हरनायाव थुलुंगा जगायो जेब्ला ओंखायनो हानायमानि बेफोरखौ बुजाय आजाय खालामनानैब्लाबो बन्द खालामनायनि खामानि मावनाया मोजां जागोन होनना जों थारै सानजायो। बेराफारसेथिं रेल बिफानावबो भारताव जेरैबायदि एक्सिडेन्टनि कम्पिटिसन बायदि जाथायफ्रा जाफ्लेबाय थादों बेबायदिनो बे बारानो मैया बांलादेशआवबो नांहैनाय बायदि मालगारि आरो मानसि गारि गंनैबो मोखांजों मोखां ढाकानि किशोरगन्जनि भैरबकुन्द स्टेशनाव सौग्रावज्लायनानै 20 जन सुबुंनि थैनाय आरो 100 सा सुबुंनि जोखोम जानाय जाथाया बांलादेशजों लोगोसे सारा मुलुगनि सुबुंफोरखौ साननो गोनां खालामदों। सुलुङाव फोरमायबावनाय बायदिब्ला 3:30 जानाय इगारसिन्दुर गुदुलि एक्सप्रेसनि जाब्रथायाव मोनथाम दाबाया थुख्रा थुख्रि जानानै सोरनिबा आथिं आखाइ जलांदों होनाबो रेलवे पुलिस स्टेशननि डिउटी अफिसार सिराज इस्लाम बिथाङा रोखा रावजों फोरमायो। थारै सरासनस्रा गोबां सुबुंफोरानो बुंसोलायमारोमोन दि मुस्लिमफ्रानो बयनिख्रुइ सिखाव डकायत धर्षण रेप बायदिफ्राव नाम्बार 1 होननानै। नाथाय बे बाथ्राखौ दिनै सैथोखौ रावबो सिखोमानो हाया बे सानसेब्लाबो फोरमान जायो होननाय
बायदियै 20 अक्ट'बर खालारखालि अल इन्डिया इउनाइटेड डेम'क्रेटिक फ्रन्ट सुंद'यै AIUDF गाहाय बदरुद्दिन आजमल बिथाङा मुलुगनि सुबुंफोरनि सिगाङाव जेब्ला गवालपारा दलगमा आनसलिक कलेजाव बिबुंथि लागोन बे बाथ्राखौ बिथाङा बेवहाय स्रा बुंथिना होयो। बिथाङा बेवहाय बुंथिनाय बायदिब्ला जाय समाव सुबुङा अखाफोर आरो सानाव थांबाय नाथाय बे समाव जोंनि मुस्लिम हारिया बोरै जेलाव थांनांगौ बेनिसो PhD लानो थांगासिनो दं होननानै बिथाङा गोख्रों रावजों बुङो आरो थारै बेनि फोरमानखौ नांगौब्ला थांनानै पुलिस थानानिफ्राय मोनथिनानै ला थारै सोर बांसिन आब्दुल रहमान, आब्दुल रहिम, आब्दुल मजिद, बदरुद्दिन बायदि बायदि मुंफोरखौसो थारै नुनो मोनगोन होनना बिथाङा रोखा खालामना होयो आरो ओंखायनो सासे 73 बोसोर बैसोनि सासे दैदेनगिरिया बुंनाय बादिब्ला जेल जानायनि डाटायाव भारताव मुस्लिम सुबुंफ्रानो 1 नाम्बाराव दं होननानैबो बुंनाय बाथ्राया थारै रोखा होननानै बिथाङा रोखा रावजों फोरमायना होयो। लोगोसे मुस्लिम हारिनि सुबुंफ्रा फरायसालियाव थांनो सम मोना नाथाय तास गेलेनाय गुबुनखौ थगायनायफोराव गोबां सम मोनो होननानैबो बिथाङा रोखा रावजों गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोरमायो। हरै थांनाय जुलाइनि 30 खालारखालि सासे ex-RPF सेतान सिं मुंनि जवाना गाव फाग्ला जानाय बायदि फाव खालामफ्लानानै गावनि पिस्तलजों 4 RPF एसिस्टेन्ट सब इन्सपेक्टर टिकाराम मीनाजों लोगोसे फारि आब्दुल कदिर भाई मोहम्मद, हुसैन भनवाराला, आख्तार अब्बास आली बिथांमोनखौ गावथारनायनि हेंथायै बिथांखौ सेक्सन 302 आव एरेस्ट खालामनानै गभर्नमेन्ट रेलवे पुलिस सुंद'यै GRPF आ 1000 पेज आरो 150 साखि गोनां गांसे फाइलबो बिजिरसालियाव गथायदों होनना सुलुङाव फोरमायो। लोगोसे सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला गावथारजानाय साब्रैबो पाकिस्तान जिन्दाबाद होननानै स्लगान होदोंमोन होननानै सैतान सिंहआ सुलुंनि गेजेरजों फोरमायदों होनना सुलुङा फोरमायो। मोनसे सोमोनांथाव रादाब थारै आं सरासनस्रायै मासे सैमानि बैसोखौ प्राय 6-7 नङाबा 8-9 बोसोर होननानैल'सो सरासनस्रा सानदोंमोन नाथाय मुलुगनि जिनिस वर्ल्ड रेकर्डआव थांनाय समबारै गावनि मुंखौ बुहुमनि बयनिख्रुइ बैसोगोरासिन सैमा हिसाबै बबि मुंनि सैमाया जेब्ला गावनि मुंखौ लाखिनो हायो अब्लासो आं सोमोनांखाङो। थारै सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बबि सैमाया 31 बोसोर बैसोसिम थांना थानानै मिथिंगानि खावलायनाय लेखा थांनाय 21 अक्ट'बर खालारखालि पर्तुगालनि कुनकुरेस मुंनि गामियाव गावनि जिउखौ बावो। आरो बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। थारै नोंथाङा आंनि रादाबखौ अननानै जोबजासिम खोनासंनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांनो फिन जासिहरफिननाय। थारै नोंथाङा दिनैसो आंनि रादाबखौ खोनासंफ्लांदोंबा आरो दिनैसिमबो आंनि रादाबखौ साबस्क्राइब, लाइक आरो शेयार खालामफेराखैब्ला अननानै आंनि रादाबखौ साबस्क्राइब, लाइक आरो शेयार खालामनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।